फरायसा आरो बेरामि सुबुंफोरनो रां अनसुंथाइनि चेकखौ राननानै होदों एमएलए जयन्त बसुमतारिया। गिबि मन्थ्रि रिलिफ फान्डनि गेजेरजों गोजौ सोलोंथाइनि थाखाय फरायसाफोरनो 5,000 रां आरो फाहामथाय लानो थाखाय बेरामि सुबुंफोरनो 10,000 रां अनसुंथाइ होदों एमएलए जयन्त बसुमतारिया। दिनैनि सिमा बियाबनि सिङाव थानाय सा 140 फरायसा आरो सा 25 बेमारि सुबुंफोरनो एमएलए बिथाङा रां अनसुंथाइखौ राननानै होयो। 10 नं निसिमाव ब्लक इउपिपिएलनि बानजायनायाव खुंनाय मोनसे हाबाफारिनि गेजेरजों फरायसा आरो बेरामि सुबुंफोरनो रां अनसुंथाइनि चेकखौ राननानै होनाय समाव एमएलए जयन्त बसुमतारिजों लोगोसे बियाबनि माखासे दैदेनगिरि आरो गोबां रायजो राजाफ्राबो बाहागो लादों। रांनि चेकखौ गथायनानै होनाय समाव फरायसा आरो बेरामि नखरफ्रा बे अनसुंथाइनि गेजेरजों मुलाम्फा मोनगोन होननानै बिथां जयन्त बसुमतारिया बुंथियो। गय गायग्रा आबादारिफोरनि थाखाय मोनसे मोजां खौरां। थापा नार्सारियाव मोननो हागोन जाखांफु लाइमोनफोरजों बानायजानाय हाजो आरो हायेनावबो गायजानाय अर्गेनिक गय फुलि। थापा नार्सारियाव अर्गेनिक आदबजों बानायजानाय मोजाङैनो खिलिखांनाय गासै 20,000सो गेरेमसा गय फुलिफोर दं। बारा नङा, फांसेयाव 60 रां होनानैनो नोंथांमोना गय फुलिखौ बायना लांनो हागोन। बुरजा लाङोब्ला खमायनायनि सुबिदाबो मोननो हागोन। थापा नार्सारिनि गुबै थङा क'क्राझार सहरनि सानजा फारसे थानाय बावखुंग्रि हाजोजों नांजाबनाय हरिनागुरि गामि हाथाइनि साखाथियाव। बे अर्गेनिक गय फुलिफोरखौ लांफैनोब्ला नोंथाङा 8011837272 नङाब्ला 9707460226 जानबुं अनजिमायाव थोंजोङै जगाजग खालामहरनो हागोन।